लामायाथ' जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा मानो होनना बुङोबा जोङो दादगारिनिफ्राय लानानै सान्टिपुरसिमाव दा आंनि नैबे मारुति भेनजोंबाबो माने 1.5 घन्टाखौ फाक्का नांखागौ बेनिखायनो दा जों पाब्लिकनि थाखाय थांलाय फैलाय हान्था मेलायाव बिराद माने बिपदाव जों गोग्लैनानै दङ दा जोङो बेखौनो खावलायदों माने जोंनि सरकारा अन्नानै बे PWDआ लामाया सरकारा सोरनियाव गोग्लैयो बेखौ जों एक्चुअली डिटेल मिथिया जाय बिथांमोना बे लामानि थाखाय मावो बा बे लामाखौ नायो अन्नानै थाब नायसनोबा जोबोद मोजां जागौमोन मानोना जों बेमारफ्रावबो लांनाय लाबोनायाव बिराद बिपदाव गोग्लैबाय इमारजेन्सि ओरैनो लामा मोजांबा जेनेबा दादगारिनिफ्राय सान्टिपुरसिम खय मिनिटसोआवनो मोनहैयो जोङो दादगारिनिफ्राय सान्टिपुरसिमाव लामा मोजांबा जोंनो 20-25 मिनिट बेखिनियावनो जोङो सौहैनो हायो आरो बे सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जि लामा बे लामाया अलरेडि भारतमाला भारत सरकारनि मोनसे आसनि बे अलरेडि प्रसेसा जाबाय आरो बे प्रसेस मथे बे खामानिया सोलिगासिनो दङ आं मिथिनायाव बियो माने बे कारेन्ट डिपार्टमेन्टजों बेनि प्रक्रियासो सोलिगासिनो दङ बाखि माखासे सोलिगासिनो दङ आरो बे लामाखौ लानानै आङो जोंनि सारफेस ट्रान्सपर्ट मिनिस्टार नितिन गाडकारि बिथांनोबो आं लिरदों आंनि साइडनिफ्राय बिथाङा आंनि स्टेटखौ मोनबाय होननानै बुंदों आरो थाबैनो बेनि सायाव बेबस्था लागोन होननानै बिथाङा फोरमायदों गतिके आं मिजिं थिदों खस्थ'आ एसे मोनदों रायजो राजाफ्रा न' दाउट आरो बेखौ बयबो आगोलनिफ्रायनो जाबाय खोनाबाय थादों खिन्थु दाबो जायाखै गतिके मानसिफोरनाव बे प्रश्नआ फैबाय थागोन आरो गतिके आं मिजिं थिदों साननैसो जों खस्थ'खौ लाबावनांगोन खारन पार्मानेन्ट नेचारनि मोनसे लामा फैगासिनो दङ बाय सार्भे जायो गोबां माखासे प्रक्रिया दङ आरो बे सार्भे जानाय जिथु सेंसन जानायनि लामायाव गतिके टेम्परारि बानायनांगौआबो थाखा फैसा गारबावनांगौआबो बेखौ सिन्था खालामनांगौ जायो गतिके जानाय समसिम आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे एसे साननैसो नेथ'बावदो प्रक्रिया जिथु जाबाय थागोन आरो जि जागोन लामाया बेयो पार्मानेन्ट मोजां नेचारनि जागोन आरो बेबायदि बोसोरनैयावनो बायनाय बिदि लामा जानाय नङा खारन बे इन्टारनेसनेल लिंक जागोन जेराव आरो खोब मोजां बाथ्राया जाबाय मा जोंना क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेल लाइनबो जागासिनो दङ गतिके रेल लाइनबो फैगोन भारतमाला लामायाबो जागोन माने आप टु बे लामाया बिराद इम्पर्टेन्ट जागोन आरो नेसनेल इन्टारनेसनेल मोनसे लिंक जागोन गतिके पार्मानेन्ट नेचारनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बै जानो थांगासिनो दङ बे बागै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा एसे धैर्य हमनानै थाथ' आं बेखौ खावलायो